Ay, basta ko na. Ay, basta ko na. Ay, basta ko na. habजेननायमोन बेनि उनावहाय बिथाङा एसे बेरामनि प्रब्लेमाव थानानै बै समय गयारि बिथांनि असे लोगो बियो माने बै डकुमेन्ट साबमिट खालामनो हायैयाव बिथाङा डकुमेन्ट साबमिट खालामनायाव बिनो पास जाना थाहैबाय दा साख्रिया बिनिया जाग्रोनानै थानानै बस्थानाया नेक्स्ट सेकेन्डआव जाना दंफैयोमोन नेक्स्टआव जायोबा जागौमोन आरो अब्लाबो जोङो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनो बेखौनो जों आरज गाबदों आरो बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय जोंनो आरो नांबावगौमोन मोनसे जोंनि गोसोआव थालांबाय बेखौ सुफुंनो थाखाय फिन मानसि महरै जोनोम होनानै जोंनि नैबे संसाराव फिन जोंनि गेजेरावनो बिथांखौ जोनोम होनानै मानसि महरै बिथां हरफिनो बेखौनो आङो जोबथा आरज गाबदों आरो लोगोसे बिथांनि सोमोन्दो हिसाबै बिमायं सासे दङ जों गासै फिसाज्ला सयजनमोन बिथांनि बिमायं सासे दङ बिनि बिफा सानै जाबाय जों बिब्दि साब्रैमोन सयजन आरो जोंहा आब' सासे दङ बेयो 3 नाम्बार दालासै नोंनि न'खरखौ सिंनिफ्राय लुबैयो सानजा सोनाब सा खोला खना खना आं बुंबा सार दे दान सार सार सानजाहा सार सोनाबा सार उनथिं उनथिं गोसा Kaurian gitu kok, kauri berapa? Kauri berapa? Dai lain nak kerja. Samja sunaba, sunaba, sunab, saha, saha. Naik dah ulai deh, ini pun abjad masih kau tu pun. Nggak kita istri ini gitu. Ayo baik.